Sih, level-level deh. Udah deh tambah. Deh, kondisian aja. बैसागुनि प्रग्रामनि थाखाय रेडि जानानै Itu दंथ'यो kurang. दासान्दि प्रग्रामाव नांगौबाथाय लेंहरबानो जाबाय कन्टेक्ट खालामबानो जाबाय आङो नाम्बारखौ होखाबाय Bagus nih nanggung जायखिया आंनियाव Menambahi भिडिअ'फोर mancipra pun थांनो jumpai, नागिरबा kayaknya गासिबो live सेयार खालामो pilihan ya. प्रग्रामनि थाखाय आङो ओरैनो जाबाय राजा फनखौ एसे Dia होना konde. दोनदो आरोना गासिबो थांनानै सेयार खालामनो जाबाय मा खबर खनसु बुस्थु बर' मा खेला दाफिनो आरो ओमफ्राय बोराय आयानो दं मोजां दं अस्मिता दैमारि खेलानो फुवारना लाखियो Lasih, lasih, Ami katia. Kau tahu mana kili? Pisau orang pisau. Tuh mana kili? Tuh bas. Bener terus kali. Istirahat mau apa istirahat? Entah itu.